नै माथो बेयावसो दङ आब'। ए माथो सनास्रिसोलाय। फै फै आगै जिरायफै। नांथ'ला आब', आं नोंखौसो एसे खबर लानो फैदोंमोन। आंनि देहायालाय मा बुंबावगोन आगै, दानो मोजां दानो गाज्रि, ओंखामफोरखौनो मोजाङैनो जानो हाला। आब', आं जोबोद दुखु मोनबाय नोंनि बेबायदि हालोदखौ नुनानै। आं आरो माब्लाबाबो सानाखैमोन नोंहाबो एसेबां गिदिर बेफोरबायदि खैफोदाव गोग्लैगोन होनना। माथो बुंबावगोन सनास्रि आगै, देहायानो जाथारला। खामानिफोरखौनो मावनो हाहां हायाहांसो जाबाय। आङो फिसाजोखौसो माला सफैगोन होनना नेगासिनो दङमोन, दाबो सफैया माथो। ए हाथरखि आदैया फैनो नागिरदों नामा? औ सनास्रि, दाखालि लाइजाम हरदो, दिनै सफैनांगौमोन, दाबो सफैया फाग्लिया। बेखौनो आङो बेयाव थानानै नाहरगासिनो दङमोन, माला सफैगोन होनना। दे फैथोंसै आब', गोबावमानिबो जाथारबायना मानसिया न'आव फैयैया। ओमफ्राय थांफिनगोन ना मा जाखो? हगार हरला थांफिनबाबो हगार हरथारला आङो। आंनि देहायानो मा जानानै दङ, फरायनाय मानाय ज्राब गारहोथारसै आङो। नांगौबा बिजामादैखौनो सासे मोजां नायनानै जुलिखौनो होगारसै आङो देग्लाय। माथो फरायब्लाबो साख्रिखौनो मोनालाय। दे नोंसोरो जा सानो मोजांखौनो सान आब', नाथाय हाथरखिनि फरायनाया जाफुंजोबाबा बियो दुखु मोना होनबा? जाखिनि फरायबाय बिनो थोबाय, नांथारला आंनो। बिमा बिफाया दिनै दं गाबोन गैया। बिमा बिफाया दब थैनानै थाङोब्ला सोरजों थागोन बेलाय? सोर नायगोन बेखौ? माथो हनै न'नि जाथि खुरमाफ्रानो रावबो खबरखौनो लाफैयालाय। बेबो नंगौ। दे बिदिब्ला आब', आं थांसै नामा? अमा दाउखौबो आङो आदार होबोआखै, फुङावल' होनाय। दा हनै नोमबोनाङाबो अफिसनिफ्राय फैयोब्ला गामसा नागिरनानै मोनाब्ला दानो दाय जालायगोन। दे आब', आं मालाबा फैफिनसै। दे बिदिब्लालाय मालाबा फैफिनबानो जाबाय। आंहाबो देहायानो राफोद रुफोदानो नंथारला, थुलबो होनो रोङासै आङो नोंनो, बेयावनो गसंनानै रायलायबाय थानांबाय। हाथरखि आयाबा खयथासोआव सफैगोनथाय? मालाबा जमा न'खरैनो फैनानै बोथिसे ओंखामखौनो जाफैदो, ओंखाम गोजाखौनो, जेबो गैयाबाबो। नांलायाहाय आब', आं नोंखौसो नायनो फैदों। आङो दहाय फुङावहाय नोंखौ गुजुख्रेबबाय थानाय नुहुरनायखाय बारा जादों नामा साननानैसो खबर लाफैदों आङो। दे जेबो नङा, नांलाया, मालाबा फैफिनगोन आङो। दे बिदिब्ला आब' थाथ'दो ना। दे आगै दे आब' बिदिब्ला आं थांनोसै, मोजाङै एसे देहाफोरखौ थाल लाबानो जाबाय। माथो दाबो सफैया मानसिफ्रालाय? ओंखाम ओंख्रियासो सुहाबलायबाय खोमा। आयै मानसिफ्रालाय न'आव दंना गैया जाखो? आफा सोर फैलायखो? सोर बि? आइ हाथरखि, नों सफैबाय फिसा? औ आयै, आं सफैबाय। आफायालाय आयै ओमफ्राय? ओमफ्राया नोंखौनो लायनो थांदोंमोन ना गारिजों, लोगो मोनबोआसै नामा? गैया माथो आयै, आं इसेबां नागिरबाय मानसिखौनो रावखौबो नुवासै आङो। ओमफ्राय गारि रिजार्भ लानानै फैबाय आङो। बेलाय माथो बुंखाथारदोंमोन आङो थाब थां होननानै। दानो सासेया सफैबा लोगो मोननाय नङा, गावस्रालायगोन लामाया होनना जामारबायसो दा। ओमफ्राय आयै, नोङो मोजाङैनो दङ ना? आं नोंखौ सानफ्रामबो गोसोखांबाय थायो आयै। आं नोंनि गोजान थानो हानाय नंला। आं बे बाराव आं थांफिनला आयै नोंखौ गारनानै। आं बेयावनो थासिगोन न'आव। जेबो नङा आइ, जोंनि देहायालाय बिदिनोसै। जोंखौ दोनथ'दो, नोंनि खोथाखौ खोन्था आइ। लामा सामायाव फैनाय टाइमफोरावहाय जेबो उसुबिदा जाबोआखैथ'? गैया आयै, जेबो जाबोआखै। नाथाय आयै, आं नोंखौ नायनानै जोबोद दुखु मोनबाय। नोंनि महर आरो गासै देहाफोरानो माथो गाज्रिनिफ्राय गाज्रिसिनसो जालांसिनबाय आयै। आयै, आंनिबा थांफिनला। आं थांफिननाय नंला आयै फरायनो। आं
फरायनायखौ गारनोसै आं नोंसोरजोंनो थाबाय थानोसै आयै आंखौ थिनहरफिननांला आरो दे आइ जेबो नङा बेफोरखौ जेबो सानथ'नाङा उनाव रायलायसिगोन नों गोजाननिफ्राय फैदों दा आथिं आखाइ सुहैदो थां आं नोंनि थाखाय ओंखाम खुरनानै होनोसै नाङा आयै आं खुरनानै जागोन नों खुरनाङा र' बिदिब्ला आं आथिं आखाइ सुनानै फैनि आयै आंहा नोंजों गोबां मानि खोथा रायलायनांगौ दङ दे फिसा थां आया इसिबां बेबायदि जाबाय आं सोंहरब्ला सानफ्रामबो थगायहरोमोन बिसोरो आंनि थाखायनो एसेबां खस्थ' खालामनांबाय बिसोरो आं आइखौ सानसे मोजां डक्टरनाव देखायहैगोन र' आइ लाभ इउ आयै नोंनि थाखायसो आंनि जिउ आरो आंनि थाखाय नोंसोर एसेबां खस्थ' खालामनानै आं नोंसोरखौ आरो बोरै बेबायदि हालोदाव नायगार थानो हागोन आयै